deh udah deh pangkas lah जानोसै लोगोफोर pangkas लोगोफोर जोंहा सथाम लाबोलायबाय मोनायावसो लाबोदों दै मोनायावसो जानोसै आं pangkas ना बिराद गोथाव मोनो जोंहा आदैया बारा गोथाव मोना आं गोथाव मोनो बारा जायालाय ससेल' नायबादि बुरजा बुरजा जानो हाया सानसे थाला दाथ' नै 9:30 जाबाय टाइमा 9:30 बारबावबाय दासो ओंख्रि संदों फुंनि 9:00 थांनानै 9:00 थांनायलायनो फुंनि 8:30 ओंखाम जादों नै दासिमबो मोनजाया सानसे मेंखाबाय आरो बिदि मेंनानै नोङो दखानाव थानानै मेंनानै मोजां बुस्थु जायाबा मा जानो बेखायनो गोथाव बुस्थु लाबोलायबाय आरो मादैया एवनाया जाबाय लोगोफोर आं बांद्राय एवला नारजिखौ जोंना फांखासजों माखा जानोसैलाय मादैया आंना जाबायानो ओमफ्राय गोदौनाया नारजि होनसै नै नारजि आराम देन्था देन्थि गारखाजोबनायसो नारजि खफ' होनसै बांद्राय मिस मिस सिफ्लेयाहाय एसे अरनो मोननायसो होयो मादैया मालायनि बायदि मिस सिफ्लेया गांलाबसो होबावगौमोन आं मा गांलाबल' जाबाय थायो होनजानो गिनानै सिफ्लेबाय एसे ग्रेभि एसेल' संसै वाव नारजि खफ' ना लोगोफोर आंना नै जाबायानो रेडि ग्रेभियाबो टेस्ट खालामना खांसै दे लोगोफोर टेस्ट खालामनानै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आरो मादैया दिनै भिडिअखौ मोनायावसो लादों दे जा मेंखाबाय ओमफ्राय नै सनाफोर आदैया गावसिनि अफिसावहाय मा होनोमोनलाय बिरियानि लाबोदोंमोन नालाय जि गोथावमोन दहायनो जानो होनदोंमोन ना ओमफ्राय आंहा ओंखाम आलदा बेखौ जानो बायोना नै थांगोन वाव आदैया जाया बिदिखौ बरिया गोथाव थांगोन जागौमोन आरो नों जाखाया बयलार दाउखौ जानो नागिराबा आदैया गावहा जायाखै आंसो लाबोबाय आरो ओमफ्राय बेथ' थांबाय ओमफ्राय नैबे नारजिजों नाजों नारजि खफ' ओमफ्राय ना फांखास जि गोबाव रुबायलै ओमफ्राय ना फांखासखौ आं मोननै मोनबाय फिसाजोआ जाया नालाय आंहा मोननै लाबाय आदैनो मोनसेल' होबाय यामि नारजि बिदै बिराद गोथाव जाखादों फाग्लासो गोथाव जादों ना फिफा बरिया गोथाव ओं होननो रोंलायलायासै थाबथालायबाय ओंखाम जानायनि सिगां ल' लाला बिराद गोथाव जाखादों लोगोफोरा नाफोरनि मादाव फांखास नाखौ गोथावसिन मोनोहाय मालाय ओरैबायदि गोबाव माबादों रुदों सानसे फुंनि 8:30 ओंखाम जादोंना दखानाव दाथ' बैसागोनि बाजार नालाय लाबाबो लायाबाबो बिहिर खेंनानै नायबाय सोरबा लाबाय सोरबा लाया जाबनांगौ जायो
ओमफ्राय ओरैबायदि मेङोना सानसे रेस्ट गैया बिराद गोथाव जाखादोंना नारजि खफ'जों ना फांखासजों फाग्ला बायदि गोथाव जाखादों थांबाय जालालै बेखौ नै आरो मोनसे दंबावो बेदर जाम्बा ना दावदैखौ जायो जा बे दावदै जानो मोजां मोनो आं मोजां मोना जानो हा दावदैया नारजि हाय थाम्फै अरदोंलै मोनानि ओंखाम जानाय नालाय मोनायावसो जादों लोगोफोर आं बानलु थानलु लायासै मानो होनना बुंबा ओंख्रिखौनो बानलु गोसा होदों आं राव गैया बाव गैया आदैया होननानै गुरगासिनो आंजों खाथियाव जानानै डिस्टार्ब एम्बु बुंगा गाबदों खोनादोंना लोगोफोर ला एम्बु बुंगा बिराद गिदिर बोराय गाबदों दै फुङावथ' बिराद अखा हादोंना फुंद्राय नङा 9टासोआव जों ओंखाम जाखांनानै थाब थांनो होनना रेडि जाबायमोन ओरैबायदि फैबायना अखाया सोनाबनिफ्राय जादो आं जाया ओंखामा आलदा आं बिदिनो बिरियानि थिरियानि आं मोजां मोना I don't like this biryani गाजाबा ओंखामजों जानो नंदोंमोन ओमफ्राय आंहा नारजि ओंख्रि ना मोनजाबाय आरो बे जानला मानला एवलाबायनाय ओंख्रिखौ आं मोजां मोनगोन नामा जोंना रियेल संनाया आलदा बोरमा बेदर मोदोमलायदों बिसोरलाय गरम मस्ला होखायो बेखायनो बोरमा बेदर मोदोमो बरिया गोथाव जाखादोंलै नारजि खफ'जों ना फांखासजों जोबाबो सिखार रोंनाय नंला
गालांला ओमफ्राय सनाफोर जानायाथ' जोबखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नैबे गदाखौ आं अरखबावनोसै एसे नोंसोरजों जाला बाय बाय